हेलो फ्रेंड्स खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ डिजिटल यूट्यूब चेनेलावहाय फिन खेबसेबाव आरोबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दङ। दा आङो प्रिभियासनि भिडिअआव पेन कार्डखौहाय 2.0 पेन कार्ड आपडेट खालामनांगौ बेनि आङो भिडिअ लाबोदोंमोन ना लोगोफोर। दा जोंहा पेन कार्डखौ 2.0 आपडेट खालामनायनि स्टेटास को माबोरै नायो आपडेट जादोंना जायाखै माबोरै चेक खालामनो हायो जोंहा बिनि आं A to Z डिटेल्स बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोनहा बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों गोदान गोदान आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। थ' लोगोफोर बिदिब्ला जोङो बारा गोबाव खालामला भिडिअखौ स्टार्टिं खालामनोसै। दा जोंहा पेन कार्डआ 2.0 जाबाय दै लोगोफोर बयबो आपडेट खालामना लाजोबनांसिगौ जोंहा। दा बिनि आङो प्रिभियास भिडिअआव नोंथांमोननो लाबोखादोंमोन माबोरैहाय आपडेट खालामो बिनि भिडिअ बानायनानै नोंथांमोनहा भिडिअआव थांनानै नायबानो मोनगोन आरो आङो बिनि गासै डिटेल्सखौहाय भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआवहाय पिन खालामना होना दोनखागोन नोंथांमोनहा चेक खालामबानो मोनगोन आरोखि। दा जोङो पेन कार्डखौ आपडेट खालामनायखौहाय माबोरैहाय चेक खालामो जों पेन कार्डआ लिंक जादोंना जायाखै जोंना बेखौ स्टेटास नायनायखौ माबोरैहाय चेक खालामो जोङो दा नायनोसै लोगोफोर। दा जोङो बेनि थाखाय जों मा खालामनांगोन जोंहा गुगोल एबा गावबा गावनि क्रोम ब्राउजाराव नोंथांमोनहा incometax.gov लिरनानै होबानो जाबाय ओमफ्राय सार्च खालामबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोनहा बेबायदि इन्टारफेस नुजागोन। दा बेखौहाय एसे स्क्रल डाउन खालामलांनानै नोंथांमोनहा भेरिफाइ पेन स्टेटास बेयाव नुदों नोंथांमोना भेरिफाइ पेन स्टेटास बेयावहाय खेबसे क्लिक खालामना होनांगोन। बिनिफ्राय बेयाव क्लिक खालामखांनायनि उनावहाय दा बेबायदि ओंखारगोन आरोखि। दा नोंथांमोना बेयाव मा गावबा गावनि पेन कार्ड नाम्बार ओमफ्राय गावबा गावनि नाम ओमफ्राय डेट अफ बार्थ ओमफ्राय मबाइल नाम्बार बेखौहाय होनांगोन आरोखि। दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामगासिनो दङ। दानिया नोंथांमोनहा नैबेयावहाय डेट अफ बार्थखौहाय मा खालामनांगोन नोंथांमोनहा नैबेयावहाय खेबसे क्लिक खालामना हो केलेन्डारावहाय बिदि क्लिक खालामना होबा बेबायदि ओंखारगोन आरोखि डेट अफ बार्थआ। ओमफ्राय नैबेयावहाय खेबसे क्लिक खालामना होबाव बिनि उनाव बेबायदि ओंखारगोन। ओमफ्राय नोंथांमोनहा जायना डेट अफ बार्थआ मिलाया नोंथांमोनहा बेखौ मा खालामनांगोन नैबे साइडआवहाय आगसिनि साइडआवहाय बेवहाय क्लिक खालामना होदो आरोखि। ओमफ्राय दा नोंथांमोनहा बेसेबां डेट अफ बार्थ बेसेबां बोसोराव जोनोम जादों बेखौहाय चेन्ज खालामनानै मिलायहोदो आरोखि। लोगोफोर नै आं दा आंनि डेट अफ बार्थखौ होबाय। दानिया आङो मबाइल नाम्बारखौबो होबावनोसै। लोगोफोर आङो पेन कार्ड नाम्बार ओमफ्रायहाय गावनि नाम ओमफ्राय डेट अफ बार्थ ओमफ्राय मबाइल नाम्बारखौ होबाय। गोसोआव लाखि नोंथांमोनहा मबाइल नाम्बारखौ जेब्लायबो आधारजों लिंक थानाय नों सिगाङाव बबे मबाइल नाम्बारखौ होनानै लिंक बानायामोन बे मबाइल नाम्बारखौसो होनांगोन दै लोगोफोर। ओमफ्राय नोंनियावहाय बे मबाइलावहाय नोंनाव मेसेज हाबफैगोन आरोखि नोंनाव मबाइलाहाय इनकामिं थानाय जानांगोन। नोंनाव OTP फैनो थाखाय नोंथांनाव OTP वान टाइम पासवार्ड फैगोन आरोखि। दा नोंथांमोना मा खालामनांगोन बेखौ गासैबो होखांजोबनानै नोंथांमोना कन्टिनिउआवहाय क्लिक खालामनानै होनांसिगोन आरोखि ना बेयावहाय। दा आङो कन्टिनिउआव क्लिक खालामसै लोगोफोर। बिनि उनाव दा बेबायदि फैबाय नै ओमफ्राय OTPखौ नोंथांमोना गोसोआव ला सानसेयाव खेबथामल' खालामनो मोनगोन। नोंथांमोना बावोबा नोंथांमोना हानाय नङा आरोखि ना लोगोफोर बानायनो। ओंखायनो नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय अनलि खेबथामल' माबानो मोनगोन आरोखि चान्स मोनगोन बे वेबसाइटआवहाय खामानि मावनो थाखाय। दा आं OTPखौ होनोसै लोगोफोर। दा आङो मबाइल नाम्बारावहाय वान टाइम पासवार्ड फैनाय OTP नाम्बारखौहाय होबाय। बिनि उनाव मा खालामनांगोन लोगोफोर नैबे भेलिडेट अपसन नुदों नोंथांमोना बे भेलिडेटआवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा आं बेवहाय खेबसे क्लिक खालामनोसै। दा नै लोगोफोर नुबायना नोंथांमोनहा स्क्रिनावहाय
Enter details verification pen status. Verify pen status नायदो नै pen is active and details are as per pen. नोंथांमोना नुबाय जादों स्क्रिनावहाय दा आंनि पेन कार्ड लिंक खालामनायाहाय एक्टिभ जाबाय आरोखि एक्सेप्ट खालामबाय कमप्लिट जाबाय दा नोंथांमोनहाबो बेबायदि खालामनानै पेन कार्ड 2.0 लिंक खालामनायाहाय स्टेटासाहाय एक्टिभ जादोंना जायाखै कमप्लिट जादोंना जायाखै नोंथांमोना नायनो हागोन आरोखि ओमफ्राय दा बे जोंनाहाय 2.0 पेन कार्डआ गोदान पेन कार्डआहाय जोंहा माजों सफैगोन होनोब्ला पस्ट अफिसनि गेजेरजों सफैगोन आरोखि नोंथांमोना पस्ट अफिसावहाय थांनानै खबर लालायबानो जाबाय जगाजग खालामबानो जाबाय आरोखि पस्टमेनजोंहाय बिनिफ्राय नोंथांनि जिमेइल एकाउन्टआवबो मोनसे मेसेज फैनो हागौ बेयावहाय नोंथांमोना नुदों जानांगौ नुगोन आरोखि जेनेबा मोनसे वेबसाइट बे वेबसाइटआवहाय नोंथांमोना थांनानैबो डाइरेक्ट नोंनि 2.0 आपग्रेड खालामनाय गोदान पेन कार्डखौहाय बिनिफ्रायनो डाउनलड खालामनानै लानो हासिगोन आरोखि दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थिलायो आरो थाबैनो पेन कार्डखौहाय 2.0 गोदान पेन कार्डखौहाय आपग्रेड खालामनानै लानो हायो दा बेनोमोन आरोखि ना दिनैनि भिडिअ लोगोफोर दा नोंथांमोनहाबो भिडिअनि डिसक्रिपसन लिंक बक्सआव थांनानै नोंथांमोनहाबो पेन कार्डखौहाय आपडेट खालामनाय स्टेटास आपडेट खालामनाय भिडिअ गासैबो डिटेल्सखौ नायनानै लाहैबानो जाबाय थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय एन्ड टेक केयार